Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बराय हरबावनाय थाबाय दा आङो नाफबना देनो लादो बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो सानदो नोंथांमोना आंनि भिडिअखौ इन्टारेस्टिंब्ला जोबजासिम नायलांदो ना गोरान फोराननाय दंखायोमोन जाहा न'आवनो गुरनाय बिनि उनाव दा आङो थास' गोसोम हानो थांनि बेखौबो दिन्थिगोन भिडिअ दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बिनि उनाव आंनि नाफबना देनाया जादोंना जायाखै बेखौबो कमेन्टआव खोन्थाहरदो दानिया थौदो बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आङो ना गोरानखौ फोराननि बेखिनिया ना गोराना बेखिनिया दा बेखौ आङो बाङाय भुयामाव सोना दोन्दोंमोन नालाय फोराननानै बिनि उनाव भुयामाव फोराननानै सोना दोननायाव जोदोबदोंमोन बिनिखायनो दा बेखौ दसे सान्दुङाव होनि स्रेम स्रेम जानायालागै सान्दुङाव होनि गैया बिखिनिखौ सान्दुङाव होनि सान्दुं गोसा जाथारैनो माइबो लामदो बिखिनिखौ दा सान्दुङाव होनानै आं दा थास' हायिनि आरो थास' गोसोम हानानै लाबोबाय बारिनिफ्रायनिया बेखौ दा जिरगोन जिरनानै बिनि उनाव मा होनो बेखौ सान्दुङाव फोरानगोन बिनि उनाव दायो देगोन दा जिरबाय थादो बे हाग्रानि थास' गोसोम बेखौ आङो हानानै लाबोदोंमोन दा बेखौ बिनि बिगुरखौ जिरनानै बेखौ सान्दुङाव फोराननि एसे लल्ला जाजासिम थास' हानाया जाबाय दा आं बेखौ सान्दुङाव फोराननि हाय लोगोफोर दहाय फुङाव आङो ना गोरान फोरानदोंमोन ना बियो नाया रानबाय दा बेनि उनाव थास'बो फोरानदोंमोन आङो हाग्रानि थास' हानानै थास' गोसोम नाफाम देनो थाखाय दा बिबो रानबाय दा आङो थास'जों नाजों देनोसै उलाराव दा नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि नाफामना देनायखौ आरो नायनानै मोजां मोनोब्ला अननानै लाइक खालाम आरो शेयार खालाम आरो आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम दा नायलांदो आं नाफाम देनायखौ दिन्थिलांनोसै थास'लाय नैया जाहानि नाया वाव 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 बेखौ दा नाफाम बनायनोसै दा बियो देबागथाय बाङाय जागोन इसेबांल' जागोन इयो देखांबाथाय दा बहुद बुरजामोन ना गोराना
Emang tasty tak ya napupnaya nोंसोरबो जानानै नाय जानो लुगैदोंबा Iya, nih baयदि जानांगोनो आथा आथा थास'दो आरो मा होनो ना गोरानदो मिलायनानै मिक्स खालामनानै दा बेखौ राननाय होसं मैया नैबे दो मोनसे हानि दा बेखौ नांला जोब्बाय मैया नै हानि दोआव सोनानै दोननोसै हानि दोआव सोबाय बे देनाया जाखाबाय मैया एसे गिदिर थिंख्लियाबो दा मोनसे खारै गोरान लादो नैया थास' बिलाइयाव बेखौ दै बाङाय होगोन बियो फस्लानि खारै आथिया थालि होनो गिदिर गिदिर आथिया थालिनि बिफांखौ जिरनानै सान्दुङाव होनानै खावनाय फस्ला खारै बियो बेखौ थास' बिलाइयाव लादो लानानै नैया दै बाङाय बाङाय होदो माने बाङाय गिसि खालामगोन आरो बिनि उनाव बिखौ नैया थिंख्लियाव बेबायदि नाफबनायनि सायाव नाफामनि सायाव बेबायदि सोनानै नैया बेबायदि होसिगोन आरो नैया बिखौ नाफामाव गोलैहोआखै थास' बिलाइनि सायावनो बेबायदि होनानै दोननोसै बेबायदि होबासो नाफामा सेवो माने नाया सेवनानै नाफबनानै महर लायो आरो नाजों थास'जों मिक्स जानानै बेखौ दा खानानै दोननोसै गोरानो बार हाबनो हायि जासे नोंनिखौ मा जाखोबो प्लास्टिक हरसं ना बुहुत मेंबाय आरो बुहुत गरमबो फेन लादोबाबो बुहुत गरम जादों दा नाफामना देनाया जाबाय आं बेखौ थिंख्लियाव माने थिंख्लि माने मा होनो इखो हानि दोआव सोनानै दोनबाय दा बियो खैदिन जाजागोनलै आबै सप्तासेसो नांगोन न
मास मोनसे दा बेखौ मास मोनसेसो नांगोन बि सेवनो थाखाय माने जानो थाखाय दा बेखौ मास मोनसेनि गोरा खाबथानानै दोनबाय नालाय दा बेखौ मास मोनसेनि उनाव दिहुननानै नायनानै जागोन जानानै माबायदि जायो आं नोंथांमोननो दिन्थिगोन आरो नेक्स्ट मास मोनसेनि उनाव आरो जुदि बि नाफाम नाखौ दिहुननानै जानाय जायो आं अब्लानिया नोंथांमोननो दिन्थिगोन भिडिअनि गेजेरजों दा नोंथांमोना आंनि नाफाम ना देनाय भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहर आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम शेयार खालाम आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरोबाव लोगो मोनगोन आंनि नेक्स्ट मोनसे भिडिअ आंनि नाफाम ना देनाय भिडिअ बेखिनियानोमोन बाय बाय